दिनैनि बे हाबाफारियावहाय बे खौरां पिसिडिसियाव गोबां आइजोफोरा इउपिपिएल दोलोआवहाय जयनिं जादों खोब मोजां मोनदों जोङो दिनैनि हाबाफारियावहाय गोबां बे खौरां पिसिडिसिनिफ्रायनो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्रायबो इउपिपिएल हान्जायावहाय दिनै जयनिं जादों आरो गामियारिनिफ्रायबो फैनानै गोबां जयनिं जादों जों बेखौहाय नुनो मोनदों आरो जों गोबां मोजां मोनदों दिनै खमावबो दिनै आइजोफोरा हाजारनि खाथियावहाय जयनिं जादों आरो बेबायदिनो गोबां आइजोफोरा गोबां जायगायावनो गोबां पिसिडिसियावनो जोंनिसिम खौरां हरदों जयनिं जानायनि खोथा जों बेबायदिनो आरो जयनिंनि प्रग्रामखौहाय लालांबाय थागोन आइजोफोरा गोबां जोंनि सेल्फ हेल्प माने ग्रुपफोरा बेफोरबायदि जोंनि माखासे आसुनिफोर होनायनि सायावहाय माइनाव सोरां बिथांखिफोर होनायनि सायावहाय गोबां बेबायदि आइजोफोरनि थाखाय आसुनिफोर होनायनि सायाव मोजां मोननानै बा मोजां सरकारखौ हास्थायनानै मोजां सरकारखौ मोजां मोननानै जेरावहाय सरकारा मोजां खामानि मावदों बेनि थाखाय सायख'नानै साफ्रोमबो आइजोफोरा दिनै बिमा माहारिफोर लानानै लाइमोनफोर लानानै गासैबो दिनैहाय जयनिं जादों दा रायजो राजाफोरनिसिम आं खावलायहरो बयबो बेबायदिनो दिनैनि हाबाफारिनि बायदिनो बयबो जाहाथे मोनफ्रोमबो जिल्लानि सिङाव थानाय ब्लक प्राइमारिफोरावहाय आइजोफोरा मोजां सानखांनानै जोंनि बे गोदान बे इउपिपिएल सरकारावहाय बयबो जयनिं जागोन आरो जयनिं जानानै मोजां खामानि मावलांगोन आरो जोंहा मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे माखासे मावनो लानाय खामानिफोराव बयबो लोगो जाफानानै जों मोजां खामानि रायजोनि थाखाय समाजनि थाखाय गामि ओनसोल बायदि गोबां रोखोमनि थाखाय जोङो मोजां खामानिखौ मावलांगोन बेखौ आसा खालामदों जिहेतु बयबो बेबायदिनो इउपिपिएल दोलोआवहाय जयनिं जाबाय थागोन आरो नोंथांमोना रायजो राजा नोंथांमोना बेबायदिनो आइजोफोरखौ जयनिं जानायखौ नुनो मोनबाय थागोन आरो दिनैहाय जाबायदि प्रग्रामावहाय जयनिं जादों नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदिहाय जयनिं जाखो गोबां जाथिफोरखौ लानानै जेरै सावताल नेपालि आदिबासि बेबायदि बर' गासै अन्य हारि जाथिनि मानसियानो दिनैहाय इउपिपिएल दोलोआवहाय लोब लोब जयनिं जाबाय थादों आरो जागासिनो दङ खौरां प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि सिङाव खौरां ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनिफ्राय गुबुन गुबुन हान्जायाव थानाय मानसिफोरा इउपिपिएलआव जगदान खालामदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा दिनै इउपिपिएल थांनाय बोसोरथामाव जि रायजो राजानि थाखाय जौगानाय खामानि मावदों गोबां बिथांखि रायजोफोरनो होदों बेफोरखौ नुनानै गुबुन गुबुन हान्जायाव थानाय रायजो राजाफ्रा मोजां मोननानै गाव गावनि पार्टि गाव गावनि जायगाखौ गारनानै इउपिपिएलआव जगदान खालामदों आरो बे थारैनो जोंनि थाखाय जोबोद थुलुंगाथाव बाथ्रा जों आसा खालामदों जे थांनाय बोसोरथामाव जिखिनि खामानि मावदों बेखौ आरो मोजांसिन रायजोफोरनि गेजेराव जों लांनो हाबावाखैसो प्रसार खालामनो हायाखै जोंहा प्रसारा जोबोद दुरबल जादों बेनिखायनो जों जिखिनि खामानि मावदों बेखौ रायजोफोरनो पुरा बुजायनानै मिथिहोनो हायोब्ला गोबां रायजोफ्रा आरो इउपिपिएलआव जगदान खालामबावगोन दा जोंहा जितु प्रसार बिभाग बे एसे कमजरि लोरबां जाना दं बेखिनिखौ जों स्ट्रं खालामबा जों जिखिनि खामानि मावदों जों जिखिनि फ्लेगशिप स्किम इउपिपिएल हिसाबै सरकार हिसाबै निजस्व फ्लेगशिप लादों बेखिनिखौ जों पपुलार खालामनो हायोबा बांसिन रायजो राजाफोरनि गेजेराव जों फोसावनो हायोबा आरो गोबां रायजो राजाफोर जोंनि गेजेराव जगदान खालामबावगोन जिहेतु रायजोफ्रा नुदों जे थांनाय 17 बोसोर सासन खालामनाय सरकारनि जितु एक्टिभिटिस बेनिफ्राय नैबे 2-3 बोसोर सासन खालामनाय इउपिपिएलनि जितु एक्टिभिटिस बे फार बेटार बेनिखायनो दिनै रायजोफ्रा नुदों जे गोनां प्रमद बर' बिथांनि नेतृत्व जि इउपिपिएलनि सरकार बे सरकारा जिखिनि खामानि मावदों रायजो राजाफोरनि थाखाय मावदों बे सरकारा जिखिनि खामानि मावदों बे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि खामानि मावदों बे सरकारा जिखिनि खामानि मावदों बियो दुलाराय बिटि ओनसोलाव गोजोन थासारि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनो थाखाय खामानि मावदों आरो बेबायदि परिबेसखौ लाखिनाय खामानि मावलांबाय थायोबा दिनै इउपिपिएलआ फैगौ समफ्राव रायजो राजाफोरनि अननायखौ मोनलांबाय थागोन आरो जों दिनैनि बे खौरां ओनसोलाव गुबुन गुबुन हान्जानिफ्राय फैनानै इउपिपिएलआव जगदान खालामनायानो बिनि प्रमाण এই কাৰণে ইউপিপিএলত যোগদান কৰিছোঁ যে ইউপিপিএলৰ যি কাম কাজবিলাক যে ৰাইজৰ বাবে যি কামবিলাক কৰি আছে সেই কামবিলাক মই ভাল পাইছোঁ আৰু আমাৰ বিটিচি অঞ্চলত এটা শান্তিৰ পৰিৱেশ এটা পাইছোঁ আমি দিনে ৰাতিয়ে মানে ঘূৰি ফুৰাত একো অসুবিধা নাই বৰ্তমান আৰু মই বিপিএফ দলত বহুত বছৰ কাম কৰিলোঁ মই
15টা বছৰ মই খাওৰাং প্ৰাইমাৰী সম্পাদক হিচাপে কাম কৰিছোঁ। কিন্তু BPF-ৰ দিনত যিটো এটা সমস্যাবিলাক আছিল আৰু লিডাৰসকলৰ যিটো মনোভাৱ মানে গ্ৰাছৰুট লেভেলৰ মানে কৰ্মীসকলক তেওঁলোকে ইমান গুৰুত্ব নিদিয়ে আৰু মই ভাবোঁ এই দলত নিশ্চয় গুৰুত্ব দিব আৰু আমি ৰাইজৰ বাবে কিছু কাম কৰিব পাৰিম। तार बाबेहे म UPPL दलत योगदान गरिछु। UPPL सरकार अहिले यस्तो लागिरहेछ हामीलाई उहाँको UPPL सरकार आइकिन हामीलाई धेरै माने UPPL सरकारको आदर्श नीति नियम धेरै राम्रो लाग्यो। त्यसैले गर्दा अहिले हामी दले बोले माने गोठबाट सबैजना भएर आएर योगदान हुनु आएको हुँ। जुन हामीलाई गोठको मतलब आत्मसहायक गोठमा जुन सहयोग गर्छु भन्नुभएको थियो उहाँले आज त्यो सहयोग गरेर रूपान्तर गर्नुभएको छ। त्यसैले गर्दाखेरि आज हामी दले बोले निस्केर अगाडि सोरेर महिलालाई अगाडि बढाउनुको लागि उहाँले शक्ति दिनुभएको छ, माया गर्नुभएको छ। त्यसैले गर्दा हामी उहाँको नियम नीति राम्रो लागेर हामी अगाडि बढ्नको लागि जोइन हुनुको लागि आएको। BPL सरकार में आए हैं, अच्छा लगा है हमको क्योंकि बहुत सुविधा मिला है हम लोग को, सेल्फ हेल्प ग्रुप को, और ये खोरों का बहुत डेवलप हुआ है और पहले से बहुत शांति भी है। इसीलिए हम लोग इसमें ज्वाइन किए हैं कि यहाँ हम लोग आशा मिला है 75,000 रुपया हम लोग को सेल्फ हेल्प ग्रुप को मिला है। हम लोग को कुछ करने के लिए मिला है, इसके लिए हम लोग सब महिला लोग सब ग्रुप का आदमी लोग हम लोग बहुत खुशी हुए हैं ताकि सरकार हम लोग के बारे में सोचे हैं।